जोंनि थिखाय गुरुदेव कलेजआ गभर्नमेन्ट कलेज जानायनि थाखाय बिटिआर सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा खुसि मोनदों गोसोआव जोंहा थांनाय थिखाय गुरुदेव कलाश्रम ब्रह्म कलेजआ दि गभर्नमेन्ट जाबाय बे जानायाव जोंहा गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोननि खुसिनि बाथ्रा जोंहा गोबां गोबाव जाबाय जोंनि सार आरो मेडाम मोनहाबो दिनैसिम जोंखौ जेबो दरमा लायालासे बा रांखावरि लायालासे फोरोंबोगासिनो दङ बे समाव जोंहा साबायखर बावोदि सारमोनखौ जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सार आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय डक्टर रनेश पेगु सारखौबो रोजा रोजा साबायखर बावो सार आरो मेडाम मोनना माखासे लिस्ट दंबावो सार आरो मेडाम मोनखौबो साख्रिखौबा थाबैनो खालामनानै होगोन आं बेखौनो जोंनि गासै फरायसुला फरायसुलि जानानै खावलायहरो जों बे थिखाय गुरुदेव कलाश्रम ब्रह्म कलेजनि फरायसुला फरायसुलि जानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो जों साबायखर बावहरबावनो सानो जोंनि दानि बिटिआर सरकारनि गासै मावफुं सोद्रोमाफोरखौ नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827